अबे खनला खनलानि मोदाय दोङो सब खारजोबखा। दालाय थाख्लाय थख्लाय दा बोरै जाखो? आं बुंखादोंमोन ना नोंखौ सिगांनो लोगोफोर। गोमोदोंना नोंसोरो? खोनासं, दा थाख्लाया जे भाइरेल जादों, थाख्ला ना थाख्लाय, बिनि कल रेकर्डआ सिगांनो भाइरेल जाखानाय। बे समावनो आङो थाख्लायखौ फन हरनानै बुंदोंमोन, नोङो ग्रह नांना दङ दानगारना ला, नलेबा नोङो उनाव हमजाबा नोङो गावजों लोगोसे बर' सावथुन मुलुगखौबो बदनाम खालामनाय जागोन। बिदि होननानै आङो बेखौ मोजां बुजायनानै ग्रह दानना लानो होदोंमोन, उनाव भाइरेल जाबाथाय दिगदार जागोन होननानै। खोनासङाखै बियो साला बुरबका। आं गुरु नामाव खालि 150 थाखाल' बिदोंमोन। बेखौनो गिनानै ग्रहखौ दानजायासै। दा जाबायना, हमजामारबायना बि साला। बिनो लोगोफोर आंखौ खाथिया सानदोंमोन ना बियो। आं एसे बेफोरबायदि भाइरेल ग्रहखौ दानो रोंगो आरोना आङो। सोरबाफोर जुदि भाइरेल जाजानो गिनाय दङबा नोंसोरबो बेफोरबायदि जुदि भाइरेल जानाय गिनाय दङबा नोंसोर आंखौ कन्टेक्ट खालामनानै ग्रहखौ दानना लानो हायो आरोना। आं एड्रेसखौ हरगोन, नोंसोर आंनाव कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। नोंसोरनि नाम्बारफोरखौ आंनि नाम्बारफोरखौ कमेन्टआव बिहरबानो जाबाय। वाट्सएप नाम्बार हरगोन आङो, नोंसोरो आंनाव ग्रहखौ दानजाफैबानो जाबाय आरो। सोरबा गिनाय दङबा बा नोंसोरबो खैफोद दङ फिसाफोर, आं एड्रेसखौ हरगोन। नुबायना थाख्लाया जाबाय दा, हमजामारबाय दा। ओंखायनो आं बेखौ बारे बारे बुंखादोंमोन ग्रहखौ दानना ला होननानै फनाव। खोनासङाखै, दा हमजाबाय दा। लसआ सोरनि जाखो? 150खौनो गिनानै बियो बिदि थाबायना, लस जाबायना दा, बदनामबो जाबाय। लासिं सिं आयो, सिनेमायावबो गुन्दा, मोगथाङावबो गुन्दा, मा जागोन। फैसाया देरसिन नङालै लोगोफोर, आखलासो देरसिन, आखला, केरेक्टारासो। 150खौ गिनानै मा जाखो दा बियो? गावहाबो बदनाम जाबाय, लोगोसे बर' सावथुन मुलुगखौबो बदनाम खालामबाय। बेनो लोगोफोर, नोंसोर आंखौ कन्टेक्ट खालामनानै ग्रहफोरखौ सोरनावबा दोङोबा दानजाफैबानो जाबाय। लोगोफोर भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय। सोरबाफोर खना खनला जुदि बिदि ग्रहआव दानगारोबा आरोना, बिसोरनो मोनहैनायसिम शेयार खालामना हो लोगोफोर। बिदि ग्रह दाननो हानायाथ' मोजाङानो, आरो बिदि भाइरेल दाननो हानायाबो मोजाङानो। बिदिबाथ' समाजा मोजां जागोन, साफा जानायनि। बिदि ग्रह भाइरेल दाननो हाबाथ' मोजाङानो, सासे सानै ना लोगोफोर। कमेन्ट खालामहरबानो जाबाय।